ano borok kothar ini kutoba nini Pranab Devarman ada saron ba siem to bro sakilo ri khable tangi ano jelo tai mali ala arti prane lai bolo jelo tanai rana sumi nai di 3 বছর 4 মাস স্কুল দিন হাজতি আন্ডার প্রিজনার ট্রায়াল র তংনাই রঞ্জিত দেববর্মন যে দিনাং জেল নখরো বড় আমি হিসাব পাই রহরো আপনি চিনি জেল 3 বছর 4 মাস দিন তংখা হাজতি তাপ পর্যন্ত ও সেন্ট্রাল জেল উংমানি রাজানে আমানি সিনুংমানি ননো যতনি গোबां হাজতি তংনাই অবচিনি ও ক জেলনি লাইভ মাও কাইসা মারিং তংনাই হিসাব তাবো সিলাই বৈসবা ইয়াকার মই जों जेना बाबा बासन मत आं सालियानो आफ्रोदानि बखरो 5 लाख तंगमनि जेखे मानो रेड कोना नोटिस तंगमनि इंटरपोल नि जेखे मानो अनुरम मानो पृथ्वीनि जे कोनो जागाबो किन्तु रंजित देबबर्मन 3टा पासपोर्ट तंगो कायसा थाइलैंड नि कायसा बार्मानि ता कायसा बांग्लादेश नि आं थाइलैंड तितां थांमाया आरो थाइ भाषा माया थाइलैंड नि थाइ हिंगाकाय आरो नि कक माननानै नांगौ बेका आं बरनो थाइलैंड भाषा माया थाइ भाषा माया कायसानो मानो सबाय दिख ननो फुर माने बेका आमाया थाइलैंड नि थांमालिया बार्मानि पासपोर्ट बाय थाना निंगाकाय सिंफु मानो नांगौ सिंफु आं माया हिंगाकाय आं बांलादेश आं जहन थांफ्रो अनेक बर'फोर आं साधारनत स्पर्टिं कायसा सुमय सुट काय साइकेल का उइथांगो आनो खामंगो मानेंगो खाये आनि इनविटेशन कार्ड तांगो आबन परखे नानुया नुक जगह आनो इमिग्रेशन आंतर्जातिक इमिग्रेशन द पार खाइरि रहका तारपरे आं इमिग्रेशन पारमोन परे आनि सुट कोट दकानै आं थांगि पायो फाइफोर रमजखा आनो बार संगा आनो संगो नों बरने आनि सिलेट बांग्लादेश सिलेट डिस्ट्रिक्ट नि आनि पासपोर्ट आबाय संगो नों सिलेट भाषा मानो साला मिसाका किदाबा माला सुननिबा खायसननिबा मिसाका खाय बरा बुजिका मा सब सिलेट कानो ने बुजिखाता बरा के आबुनि बागैना ताकुर बुखुर अनेक किसु सेक्रिफाइस जों खायनानै नांनाय अनेक किसु जों कलम खिलायलायना नांनाय चिनि थिनान बेलायकेना हानिया आसि पतर मा हातम माने सेक जामा बयबाय कुसुबजांमा जों मुसिक जरा सफैका अतिफ्रा हासे जे ताबो बागै बयना खाचा जों खाचा नन सानै जों गेटा पिपरलेन मा सानसिबो ओ सिगांगो 23 तारिख आगस्ट एडिसि दिवस नि दिनां मुइतु माखुका सिनि देब बरत कलैनो तामो हंगे आं बलंग तंफ्रो सिलाय बेसबा खायफ्रो ब खगै 7 दिन आंबाय सिदागां शहर थाङै तङैखा ब सावो आं पे थांलियानो बाय तंसिनाय हनै आं बनो याकुं रमै दारा नों तंखाय बाहायनाय नरम खातर तंसि दिनै याकुं रमै बान्दोय कामसिलै बेग पाइ याकoi बनो ताइसा बान्दोय जे जानो मुसुमा समुद्रनि आरो चारि याकoi बनो तुबुइ रिउ ब थैमानि दिन बिनि बोजन दिन आनि मुक्ति खलायो चिनि कमल कलय ताबु येम बानो इन्टारभिउ नाफ्रो आनि मुक्ति यरो तामनो इंगाकाय आं पीएसएफ खायपुरनि सिमि बलंग चबा खायमा जरा बानो याग्रम किसावै अनेक किसु फोरोंलांखा अनेक किसु सिरिलांखा आनि नक जखन पीएसएफ बाय सगै थापला खायफ्रो देवब्रत कलैनो बाफोर सेम तंगै थांगै आनि नग्न फटर बय भिडिअ र खलाये बनानो रहनाय आं तिनिबो अमन्च तंगै बनानि खुलुमा याफारो आं बनो सेलुट जाफारो बर' गाहाय बर' गोबां मानसिनि पिफ्रा हास देव सेक्रिफाइस खायथांखा